जुलि जायाब्ला नोंथाङा साख्रिखौ खोमानांगोन। नोंथाङा जुदि साख्रिखौ रैखा खालामनो सानदों अब्ला थाबैनो जुलि ला। संसाराव आगान होआब्ला नोंथाङा साख्रिखौ खोमाना लानांगोन। नंगौ, नोंथाङा थार बाथ्राखौनो खोनादों। जुदि नोंथाङा जुलि जायाखै अब्ला नोंथाङा नोंथांनि साख्रिखौ खोमानांगोन। साख्रि मावग्रा मावफारियाफोरनि थाखाय सरकारा मोनसे गोख्रों नेमखान्थि फोसावदों। जायफोरा दासिमबो जुलि जायाखै बिथांमोनहा थाबैनो संसार जानायाव आगान होनांगोन। सरकारनि बे गोख्रों नेमखान्थि फोसावथायनि सायाव गोबां मावफारियाफोरनि गेजेराव बेले-बेजे सोमजिदों। साख्रिखौ रैखा खालामनो थाखाय नोंथाङा जुलि लानायजोंल' जाया, नोंथाङा गथ'-गथायबो खांथारनांगोन। नंगौ, जुलि लानायजों लोगोसे गथ'-गथाय खांना नोंथाङा संसार जाथारनांगोन। अब्लासो नोंथाङा नोंथांनि साख्रिखौ रैखा खालामनो हागोन। बे गोख्रों नेमखान्थिखौ भारतनि नसुङारि चीन हादोरनि मोनसे कम्पानिया जाबसिनदों। मख'नो गोनांदि थांनाय 3 बोसोराव चीन हादोराव सुबुं अनजिमाया खमायलांगासिनो दं, जायनि थाखाय सरकारि आरो सरकारि नङि कम्पानिफोरा बे नेमखान्थिफोरखौ मावफारियाफोरनो जाबसिनदों। बे नेमखान्थिनि बायदिब्ला जुलि जायाब्ला मावफारियाफोरा गावसोरनि साख्रिखौ खोमानांगोन।